दिनै जों जानोसैलाय Kenapa? मामिजों आंजों जागोन जों दिनै ओमफ्राय बेयो नैबे 1 2 3 4 दाउदै ओमफ्राय मामि नों जागोनसै ना बेखौ मामिनि मोनसे हरबाय ओमफ्राय नैबे फुलकबि फुलकबिखौ जाया आं बाबा आलु दं बाबा आं फुलकबिखौ जाया औ एसे ओमफ्राय नैबे मानिमुनि माबा माइसुन्द्रि बावलायलाङोलै एखमबा ओमफ्राय नैबे पापर दं एसे ओमफ्राय नैबेयाव नै बेखौ देखायलाय खुसेंग्रा बाथोन दं खुसेंग्रा बाथोन नैबे ओमफ्राय नैबे माबा पेपेनि लाब्रा ओमफ्राय नैखौ नायदो थाइजौ आसार जों जालायनोसैलाय दिनै होमबा मामि नोङो थाइजौ आसार जागोन आं जाया जाया होमबालाय दे नों बे बेदरजों सुरु खालामदो दे आं बेदरखौबो जाया आलुखौसो जायो आलुखौसो जायो बे जादो होमबालाय दे होमबालाय सुरु खालामसै ना Yes Go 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 जोबलायलायनोसै आं दिनैसो फार्स्ट टाइम फुलकबिया मुलि होनाय ना मानाय मिथिला खिन्थु रुग्रोदों आरो आं फुलकबि कलिफ्लावर आं मिथियो दे सुना सुरु Yes Mincin apa deh? Pickles थाइजौनि Adi न'आवनो बानायनायमोन Apa bukan? जादो खुसेंग्रा बाथोन थाफैबाय खनायाव Apa yang jalan tuh? Anak. आं जागोन दे Mincin siapa yang? थाइजौनि आसार न'आवनो खालामनाय बुंलायबो दं Adi Adi Apa? Itu kan sih. Tahu dia dia. नैबे थाइजौनि माबाखौ थावखौ एसे रुनांसिगोन Nih papa buku di kan sih kan? वाव Nih. दाउदै Papa mincinan gue. दाउदै Oh. फार्स्ट टाइम जादों फुलकबिखौ रुनानै गारग्रोदों आं एसे Lagu? Jangan lagu kau. Jangan lagu kau. Mình cứ lắc đâu được. Tao đi không lắc đâu được. À lắc này chứ. Đâu. 이걸 더 실라봉세? 타죠? Apa nih tahu? 타죠 왔어. Terus nih pilih. 타죠 왔어. 자. Papa, apa aku jatuh? Oh no. Eat, bitik. Jadi? Ada kalian belum itu tanya. Jadi berapa? Siapa nak? Kita lain.
아빠가 그게 안 줄래. 자. 줄래. 오케이. Nó thấy nó là còn chút. Quá già nè. Thật là ra lên nè. 이거 알아요? Rồi rồi nè. Không có giặt con. 이거 알아. Mấy đừng có giặt nè. 한 줄로 가시나? 응? 뭐지 않아? 파스타에 맵이 좀 한다잖아. 그렇죠? Nó bắt chị cái à? Chị cầm tí cái gì à? 그 샤그 살아래 그래. Ừ. Hello bye xin nè. 저기 전에 그 뭐지? 이거 라이크 샷 가람다 못 들리고 봐. Chay hin. 한대. Jenny जाने को जा बाव लिखो पर. 뭐지 뭐. Like sub. मुझे मुंडे मुकरा like subscribe channel. Subscribe. 그거 있나? Subscribe pun boleh subscribe. 뭐지 가람 필요. Like in subscribe and subscribe my father channel. my father channel. 한대. Ini gini lah pasti. 반. 그 사접. 하나. 아까 자고 쉬는. con con cho nó cái Bayu sab. Hmm? Bayu. Bye bye.